dek मोनबाय लागाव लाबोदो लाबो खाथियाव दै दङ लाबो लाबो नैलाय लखब जेनबाय नै नायलाय नै औ गोदा जेनलायबाय नै नुखाबाय गोजा नुलायनाय हेलौ गाइस गुड इभिनिं नै जोंना बोसोर गोदाननि नासो बोननो फैदों बेदर बायनो फैसा गैया ओइथिं ना बोनग्राफ्रा नुदों नै ओरै बोनगासिनो नै ओइ नै अरांदों नै नुबाय दा अरांदों नै थेख्लायबायल' थायो जोंना बोसोर गोदाननि नासो बोननानै नाजोंसो साब माबागोन दा नै नाखौ ओरै नायनो हागोन नै नैलाय नाया इयाव नै मानै मोनजेनबाय बोरै मासे उथिं थाखुमाखो नै इयाव मोनजेनबाय दा ओरै बोनगासिनो नै इयाव दा बोनगासिनो खान्थ्रिखौ मिलायना लायो खान्थ्रि हाथाय ओंखारबाय नै बोनगासिनो ओइथिं इसोर बोनगासिनो नै सोर मा माजों मानिखौ खोन्थाहर दे जोंना नाजोंसो दै जोंना बेदर बायनो फैसा गैया जोंनिया नाजोंसो नै मोसौफ्रा नै जि गोगोमखा बारा माबायाव होनाङा नङाबा बोजानाय नङालाय आरो नोंना बेयावनोथ' नांथादों ओंखायनो दे बोनबाय थानि होमबा ना आरो दा बेसेबां मोनो खोन्थालायगोन नामा जोंना नाया सायनायखौ लाखासै नै सायखाबायानो जायगायावनो सायखाबाय नै जायगायावनो सायखाबाय नाया नै बाद्रा सायनायावबोथ' अस्थाद खाथार जोंना मथा मथि खामानि मावखांना बेदर बायनोथ' फैसा गैखाया नालाय नै नाखौनो बोनफैबाय नै नाया माथाम जाजेनबाय अरगासिनोसै नै मासे गिदिरा इयाव दं नैयाव मानै माथो माब्रै जाबाय माथो माबा ए मोनखुमादों माथो होनबा ना नै माथो बाथोना होनबा बारब्रैलायबायसो जुमाय गिसि दंखायो 9 दिननि जानुवारिनि थाखाय संना दोनखानायालाय हा उफाय गैयालै गरिब मानसि ना मालाय बायदि दामि बेग माबाखौथ' लोंनो हाला जोङो नाम्बार 1फोरखौ दे बोखांना लाबो खोन्थादो दे ना गुरनाया बोरैथो जाखो लकेल दे मोनबाय लागाव लाबोदो लाबो खाथियाव दै दङ लाबो लाबो नांबाय दा नै नांबाय दा दे थिखां नांबाय दा नै जाबाय थोखाबाय आंबो दाङालै सिखाजों देग्रो नै नांबाय दा नांबाय लावख्राया नांबाय सोलियो ना मोनजाबाय थानाय समावथ' बारा इसेबां जाबाङामोन आं बेखौ दिनैबालाय ना मोनथाराखै जागोन खोथा गैया ओंखायनोथ' नै मोनजेनबाय बोखोनो हालायलायाखै गोदानाया सुरु नैलाय नाया गोदा जेनलायबाय नै नुखाबाय गोजा नुलायनाय ओमफ्राय बिथिंजाय मा उरदों बाबुआ माबा हाथासुनि दं दाहाय हाथासुनि माने गोदान बोसोरावनो हाथासुनि गोलैबाय नामा नोंनिब्रा बिदौ बानायग्रानि बिदौ मालिकनि आंलाय नोंनिसो नंदोंलै आरो नोंनिसो नंदां देब्रा एसे नायदो ओरै दाउ साफा खालामग्राया नाया आंनि मोखांखौ नायनोबाथाय फैसा नांगौ आइनै मासे दामि मानसि जाखोसै बेलाय अयनाय बुंखाथारो नै सुरु खालामजेनबाय हेपि निउ इयारनिया नै 9 दिनसिम जाना थानाय नै गोमो जालायखाबाय नै बैयाव जुमायखौ सिरनिसै नै डिसेम्बरनि 24 तारिखआव संना दोननाय मारै जाखो मिन्थिया नायनोबो मोनखायाखै बेयाव
Ikan ada loko buat sini ya. Boria. Ada yang na yoga sini. Mayo wai. Jawang cuma sirar. Number 1 nang cuma sirar gelinang ba ni. Sirat. Dei gulung itu lah nang ni ko da. Napa undu na hanay nungwa. Suruh. Rugar deng nama. Siapa ini? Para isang ke bola aja ya. Nilai lokop sin bay nih. Nilai nih. Oh. Dia nak. Icing cuma lokop ke sini. Dah enak lagi sih. Hah? Pai tu, ini saset ni be, men sin ling rezing nak, revido. Nengko pai relwan ni kagen perang kedai kia. Rezing baik, mari. Macam mana? Jadi ber. Ah, dah.